जतन खुलुमखा हामबाय सिबाय खानि सिबायफोर जतन संता प्रेजेंट महाराष्ट्र जों नौनि बां किसा जों भिडिअ जों मानोखा हुफखायो नौनो भिडिअ नौनो खाव संनाय जतन थानायबो जों टोटल हरो 9 जना दङ 7 जना दा प्रेजेंट दङ 2 जना अलरेडी ऑनलाइन खाना चलनाय दङ रेस्टुरेंट दिसङो दङ आरो दंमा दङ जों ग्रैबा जों फाता हासेव जों सामखैमा दंखायो आंनि बागै जों जोंनि दुखु दङ शेयरिं खायो जों लकडाउन एबा जों गोजान अरो सिनथानि नाम फैसानि परीक्षा जों तिब्रा हासेव जों थांनानै जों लामनो होयां दं जों रिक्वेस्ट खायो जों स्टेट गभर्नमेंट आवनो जों हेल्प खायो महाराष्ट्र गभर्नमेंट बरफ दङ फैमिली गोनां बुरा बुरि दङ फैमिली गरी जोंहाय काम खाय जानायखौ मा दङ जोंहा गानि पालो अंदारान पारानि दङ के तेबो सिनि पालो फातारो दङ दंमाया कुटुमा दंमाया रं बिसिङाव फातारो मा दङ आं नाव भिडिअ आं बरनो बां खुंनाय नुदों आं नै आं बुंनाय दङ कके हायसि जे फाताराव दंनाय र मुंबई दिल्ली पंजाब बेंगालुरु दंनाय दङ आं दरना रिक्वेस्ट खायो जे फाता हासे दंनाय दङ नाव प्लीज भिडिअ बानावदि भिडिअ नाव नायदि नाव भिडिअ बानावदि नाव भिडिअ बानावगै नाव ससियल मीडिया को सेंड खायदि नाव प्रॉब्लम शेयरिं खायदि बैबाय आं होप खायो जतन खामनाय तामगे सिन स्टेट गवर्नमेंट सुनो हेल्प खायनाय तमागे सिन भिडिअ सिन सेंड खायलांगा पालगा सिन मिलि खायलांगा आं होप खायो हेल्प खायनाय हो भिडिअ इंगिस आनि खरा कक्ति प्राब्रनो आं हेल्प साव प्लीज नाव हेल्प खायदि नाव ससियल मीडिया भिडिअ वायरल खायदि नाव आई गेस तिब्रा हासिनि ब्रक लकडाउन जों खजाजाता जों मुसा लामनो होलिया आंथानि किसा जों भिडिअ मा बनाखौ नावनि बांगै इंगिसनि पालना आं फंनाय किसा जस्ट नायदि सिनि पालना हो फुनलाय Look at I hope kayo on the house for my video. Not on Kanayang. I request kayo. Please visit no. Serious ka nawi, Jotan. Nawi di cow. Non shago like a novel behind no. Jotan shago was already. Video no cow, I can either please. I don't request kayo Jotano. Get I shall repeat famous of Jotativa Hasini Fatawa Tomero. Our octave repeat and if you know no. Now video banner social media already please no joton khase ke no khasa phangke ji sing helmana please no joton video bana go joton janja problem no sharing kari joton hambai khunum kha joton